আৰু হেনিয়াছ যিটো কেছ আছে অসম চৰকাৰৰ হাতত বা এই বিষয়ত যাতে আমাৰ সকলো এক্স এনডিবি মেম্বাৰ্ছ যিমান চুক্তিৰ পাছত যেহেতু এটা শান্তি পৰিৱেশ আৰু যেহেতু এটা নৰ্মেল লাইফৰ আহাৰ ক্ষেত্ৰত এইটো যাতে তেওঁলোকে এইটো সুবিধাটো ৰাখে। बर'नि बिर जोहोलाव आं इसोर बुंगोन इसोर बर'नि इसोरा दासिमबो जोबथेसालियाव जोबजाना दं। बर'नि इसोर बुंगोन आङो हिर' रियल हिर'आ दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजाना दं। बिथांनि सायाव दिनैसिमबो खुनु आखसै दुखुआ मानो गोबां दुखु मोनगोन। आं दहाय मोनसे भिडिअ क्लिप होबाय आरो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायबावदो। एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया मा बुंदों नायना लागोन। যেহেতু এনডিএফবি প্ৰাক্তন আমাৰ লিডাৰশ্বিপ সিগনেটৰী হিচাপে তেওঁলোকে উপস্থিত আছে আৰু আমিও এটা মূল দাবী আমি ৰাখিছোঁ, যেহেতু চাকৰকাৰী হিচাপে সিগনেটৰী হিচাপে যেহেতু ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া তেওঁ এতিয়াও যেহেতু CBIৰ কোৰ্টৰ কনভিকশ্যনত বা সুপ্ৰিম কোৰ্টত এপিল কেছ চলি আছে, ইয়াৰ বিষয়ে আমি আহ্বান জনাইছোঁ যে তেওঁলোকে চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা ইণ্টাৰভেনশ্যন কৰি তেওঁলোকক যাতে ৰেহাই দিব লাগে আৰু তেওঁলোকক জেলৰ পৰা বা কনভিকশ্যনৰ পৰা ৰেহাই দি তেওঁলোকক মুকলি আকাশত আনিব লাগে, তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ। जै बर' हारिनि अबा नुखाबाय आङो भिडिअ क्लिप ससे होनाय जाबाय। बावहाय एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय जे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन गोबां माखासे सिमा गामि माने सोसननाय दानख'नाय सिमा बारायनाय गोबां माखासे मड अट'नमि लाबोनाय बिनि बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जेरैबायदि दा माने बिटिआर मोनसे एकर्ड जादोंमोन, आं बेनि सायाव बुङा बुहुत बाथ्रा बुंगोन दे आं बेनि सायाव। बे एनडिएफबिफ्रा मानि थाखाय माने एकर्ड खालामनो बायद' जाखो, एकर्ड खालामामोनब्ला मा जागौमोन इन फिउचाराव आरो दा मा हालोदाव दङ, सोर मा जादों, आं बेनि सायाव हानायमानि बिथं भाबै डिसकासन खालामनो लादों। बर'फोरनि माने जारिमिना थारैनो बुहुत माने बुहुत क्रिटिकेल। बर'फोरनि हिस्टरिया जारिमिना दिनैसिमबो जोंनि थाखाय दासिमबो जों खुनु मोनसे माबायाव जों सफैनो हायाखै रायजो नोंथां। दिनै जोङो जोंनि जाय हिर' बर' हारिनि हिर' जों बुंनांगोन आरो बर' फावखुंगुर ब्रह्ममोन बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजों आसामाव थानाय मोनफ्रोमबो दिनै खना खनला ओनसोलाव खना खना जिल्लाफ्राव थानाय बै बर'फ्रा खौसे खालामनायनि पलिसिखौ बिथांमोना लादोंमोन। बिथांमोननि गाननाय जोमनाय राव हारिमुखौ रैखाथि होनो नाजादोंमोन। जाय नेखलाव सोरबाया अस्त्र हमनानै हाग्रायाव थानांदोंमोन आरो जायफ्रा जेब्ला गणतान्त्रिक आन्दलनजों दिनै जुजिबोनांदोंमोन, बर'नि गोबां हिस्ट्रि दं। बिदियावबो दिनैसिमबो जों नुबावो। जुदि बुंगोन आङो बै समाव जुदि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जुदि जोनोम मोनामोनब्ला हारिनि गेजेराव आरो रल लायामोनब्ला, बेजों लोगोसे जुदि रन्जन दैमारि साराबो आखायाव हाथियार दैनानै जुदि थाङामोनब्ला बर'नि गाननाय जोमनाय टटेलि गोमाबायमोन, बर'नि राव टटेलि गोमाबायमोन। मिथिबाय? दासिमबो जों नुबावो बे इसिबां जुजिनानै जों दिनै बिएससि मोनबाय, बिटिसि मोनबाय, बिटिआर मोनबाय। बे समावबो आं बर'नि टाइटेल दंजोबो, बर'जोबखा, नाथाय खुगायाव थोबसेबो बर' राव गैला। बिथांमोनहा बर' रायलायनो रोंला। मानो? बिथांमोना टटेलि नामाल' टाइटेलाल'सो बर', खिन्थु गासिबो सोलायलांजोब्बाय। सिन्था खालाम। दासिमबो नों बै आसामनि सराइदेव जायगायाव थां, सराइदेवआव थां, गासिबो बाहाय बर' टाइटेला बर'जोब। सोरबा मोसाहारि, सोरबा खाख्लारि, सोरबा माबा, सोरबा बर'। रायलायदो नोङो बर', टटेलि बर' गैला, रोंला। आरो बिसिनि गाननायफ्राबो सोलायलांबाय। नायदो नों। अब्ला बै समाव जुदि बेबायदि जोंनि गेजेराव सोमावसारनाया फैयामोनब्ला आरो मा जाबावगौमोन? थाबावगौमोनसै बर' होननानै।
दा जों बैफोरनि भेलुखौ जों बुजिनानै बिसोरनि जों बेसेनखौ जों बुजिनानै जोङो लानांगोन कि जायखिजाया राहायै जोंनि सरकाराव थानाय बा सरकाराव थायै गासैबो पलिटिकेलानो जा नन पलिटिकेलानो जा गासैबो अर्गानाइजेसनफ्रा खौसेथि जायाब्ला रुजन दैमारिखौ बख'नो हागोन होननानै आं नुहुराखै दासिम आरो आंथ' बुंनो सानो जों गोबां माखासे खार्य'खुजि लानांगोनदां जोंनि बर' हारिया हयथ' बाय धरना खार्य'खुजिबो लानो बायद' जानो हागौ होननानै आं सानो आरोखि जुदि बिआर नाबासारखौ उदां अख्राङाव लाबोनानै समाजनि खामानि मावनो गोसोथारब्ला नंगौ दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों बिटिआर एकर्डखौ मानो खालामदों एकर्डआव जाय सिगनेसार होग्रा सिगनेटरियानो जुदि दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दं मानो बेखौ बुंहरनो हायाखै मा सुक्ति बिलाय दिनै गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव कुइसना बेबो सिखारदों आरो बेखौ जेराव मोनो बेहायनो हाथाय बाजार दोंनाय जानायाव जोंनि रायजो राजाफ्रा सावरायसोदों कुइसना साननोबो गोनां जे नंगौ बियो दिनै एग्रिमेन्ट खालामबाय एग्रिमेन्ट खालामनायनि उनावहाय बियो दिनै गासिबो दाय दुसिफोर मावदोंमोन दिनै निमाहा बिबाय नङा होमबा बेखौ निमाहा होनांसिगौमोन दिनै आलफानि गोबां केडारफ्रा दिनैसिम बिथांमोना रेहाय मोनजोब्बायबा बियो मानो मोना दा बेबायनो गोबां मानसिफ्रा बुंदों बा एनडिबिफ्रा माने सुक्तिखौ खालामनाङा सिजफायाराव थानो नाङामोन आखायाव हाथियार हमनानै थाबावनांगौमोन बेबो गोबां काहानिफोर दं रायजो राजा नोंथांमोन खोथाफ्रा बुंबा ओरैनो जाया सिङाव बुहुद खोथा दं मानोना नोंथांमोना बयबो नुखादों दिनैसिम जोङो एनडिबिफोरनि हालोदा बबे खारननि गेजेराव सोर मोनबेसे सिजफायाराव थाबोनांदों एनडिबिफ्रा दिनै मोनसे फेक्सन जाबोनांदों नोंथांमोना बयबो मिथिखाजोबगौ नुखाजोबनांगौ आरो मानो बुंनांगौ मानो कुइसन खालामनांगौ जायनि फलाव जों पुलिस मिलिटारिजों होसो दाउ अमा बायदि सोरबाया गावथार जाबाय दिनै सोरबा आइजोआ दिनै रान्दि जानांबाय दिनै सोरबाया सासेल' फिसामोन सोर बे बिमाया दिनै फिसा गैयि जानांबाय गोबां काहानि दिनै जायफोरा एनडिबि नङामोन बर' सेंग्रा साबान बेखौ एनडिबि होनना साजायनानै बुथारनाय गावथारनाय गोबां काहानि गावजों गाव थैबाय पुलिस मिलिटारिजों थैबाय बुहुद काहानि दा बैफोर जुदि 2020 नि 27 जानुवारियाव जुदि बे एग्रिमेन्टआ जायामोनब्ला आरो बेसेबां थैबावगौमोन साननो हागौमोन बेसेबां थैबावगौमोन नोंथां मानो सिन्था खालाम ओंखायनो बिटिआर एग्रिमेन्टखौ जानला मानला दाय होबाय थानो नाङा बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दाय होबाय थानो नाङा मानोना बे एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानैनो जोंनि बर'फ्रा दा एसे जों फ्रियाव थानो हादों करना गरना जों बेरायनो हादों अखा थुमब्लेबाबो जों बेरायबाय थानो हादों मोना गुना बेरायबाय थानो हादों थांनाय 5 बोसोराव टटेलि सान्थिफोरा मोना गुना जों बेरायनो हाजोबदोंमोन दाबो जानांगोन एखे थासारिया दाबो जानांगोन दा बाथ्राया जाहैबाय मा जोंनि समस्याया दासिमबो जोबाखै जोंनि जेंनाफ्रा दासिमबो जोबाखै आरो बै जेंनाफोरखौ सुस्रांनायनि लामाखौनोथ' जों बयबो खौसे लालायनांगोनथ' जों रावखौबो दाय होलायबाय थानो नाङा नों हाग्रामा नों प्रमद नों सोरबा माबा होननानै जों दाय होलायबाय थानो नाङा बेनि जोंनि गिदिर भुलथ' जों गावनि माबा मोनसे सार्थनि थाखाय बे सिफियाव हाबनायनि सार्थ गावनि बिल्डिं लुनायनि सार्थ गावनि गारि घोड़ा बायनायनि सार्थ गावखौ सोखो मोखो गुबुननि सायाव दिन्थिनायनि सार्थ जों लानानै बै हाग्रामा बै प्रमद बै माबा माबि होननानै रायलायबाय थानो मा जागोन गुबुन हारिजों ओरै मिनिजाबाय थादो साला जालायथारथों गावजों गाव हारिजों सालाफ्रा होलायथारथों थैलायथारथों गावजों गाव जालायबाय थारथों होलायबाय थारथों होननानै गुबुनफ्रा बेसेबां मिनिगोन दा बेसेबां मिनिगोन जोंदि इसिबां जाम्बा हारि होननानैसो जों बुंजानाय जायाखै होनबा दा हा जोंनो हारिया गावजों गावनो होख्लायलायबाय थायो माला अबा बेनो जोंनि हारिखौ मास्टार रेस दानायनि सिमाङा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय सिमां लादोंमोन बिथाङानो बुंदोंमोन आं थैनायाव आंहा जेबो सिमां माने दुखु गैया होननानै खिन्थु आं थैनायजों लोगोसे जुदि आंनि सिमां बा सानदुं सानसेया जुदि थैफालाङोब्ला बेवहायसो आंहा बिराद गिदिर माने दुखु थागोन होननाय बाथ्राखौ बावलांबाय नामा बावजोब्बाय नामा दानो दा बेनिखायनो आं खावलायगोन रायजो जा नोंथांमोनहाबो बुंनांगोन बाथ्राफोरखौ बुङावसो थाबाय जानाय नङा दिनैनि तारिखाव बुंनायनि पावारा बयहाबो दङ फ्रिडम अफ स्पिचआ इन्डियायाव दंखायो बुंनो हायो जोङो समालोचना खालामनो हायो दा बिनि गेजेरजोंहाय आङो बेखौल' दुखु मोनबाय थायो आंनि माइन्डसेटआ मोजां मोना जोंनि गेजेराव बे पार्टिनि खोथा लानानै बिगाब बखिलायनानै हाबाब उमुगानो गाज्रि खालामलांजोब्बाय हाग्रामायानो गाज्रि खालामलांजोब्बाय प्रमदानो गाज्रि खालामलांजोब्बाय अनेक खोथा
दा लाजिनांगौलै इसेबां थौले साननानै इसेबां थौले मेलेमनानै जोंनि मानसिफ्रा पलिटिक्सनि बाथ्रा लानानै नांलायबाय थानो ना बै जोबथि सेलायाव थानाय एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदाङाव लाबोनो ना डियाना बासालाव बख'नो ना जायफोर दिनैसिमबो हाइनियास केसफोरजों दिनै नांनानै दं आरो जायफोर नन हाइनियास मान्थलि दिनै बिथांमोना बेस्राफोर खराव थांनानै फैसा गारहैबाय थानांगौ बेफोरनि केसखौ फोजोबनो थारमाने जों फोजोबनांसिगौ ना गासिबो मा बिपिएफ मा इउपिपिएल मा सोर बिलाय जुदि हारिनि सायाव अननाय दंब्ला एनडिबिआबोथ' नोङो नोंनि बिदा फंबाय बिपिएफआबोथ' नोंनि बिदा फंबाय इउपिपिएलआबो नोंनि बिदा फंबाय सोरबा बिजेपिबाबो नोंनि बिदा फंबाय सोरबा कंग्रेसआबोथ' नोंनि बिदा फंबाय ना खालि बिसोरो पलिटिकेलावसो थादों हा खिन्थु इस्युआथ' मोनसेयानो ना जाथिनि इस्युआथ' मोनसेयानोमोन ना जाथि नांनायाथ' मोनसेयानोमोन ना जों मानो खौसे जानो हाया आंनि बे मोनसे सोंथिया नैबे माथाव सुग्राव फैबाय थायो आं दुखु मोनोलै बिरादनो आं बिराद दुखु मोनो जायखिजाया राहायै डियाना बासारखौ जोबथि सालेनिफ्राय बख'नायनि राहाखौ नों इउपिपिएलबाबो मावनांगोन नों बिजेपिबाबो मावनांगोन नों कंग्रेसबाबो मावनांगोन नों बिपिएफबाबो मावनांगोन जोङो इउनाइटेडलि जुदि मावोब्ला आंनिबा गगोन सोरखौ प्रेसार होनांगौ सोरखौ प्रेसार होनांगौ नोंथांमोनथ' मिथिजोबखायोना दैदेनगिरिफ्रा गासिबो सोरखौ पलिटिकेलि सोरखौ प्रेसार होनांगौ होनाङा बेफोरखौ प्रेसार होबानो जायो होननाय बाथ्राखौथ' सिगां समाव जों खोनाबाय थादों थ' बेनिखायनो बे आयदानि सायाव जों गासिबो जों रावखौबो लामा नायलायाबासिनो जाय जेरै हागौ एरै जों लोगो हमलायनाया मोजांसै आरो नङाबा जों धरना खारज'खुजि बायदिसिना लानानै डियाना बासारखौ आरो एनडिबिफोरनि केसखौ फोजोबनाय पुलिसखौ लानांगौ होननानै आं बेखौनो आंनि गोसोनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों